गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरफिननाय जाबाय जोंनि लोगोफोर दिनैहाय लावथि जायखौ बुङो लावथि सर्टआवहाय जों बावहाय जोंनि ndfbफोर दिनैहाय प्रेस मिट मानो होनो गोनां जादों बिथां गबिन्द बसुमतारिया निउसखौ जुदि नायदोंब्ला एसे गोसो होनाया मोजां जागोन मिस्टार फेरेंगा नोंथाङाबो गोसो होनाया मोजां जागोन मानो होनना बुङोब्ला बिथांमोना जाखिनि मोननांगौ मोनथाय जाखिनि अनसुंथाइ मोननांगौ जाखिनि केस बायनांगौ जाखिनि उइद्र जानांगौ बेफोरबायदिया दिनैसिमबो बायनो थाङाखै ओंखायनो आं बुङो रनजित बसुमतारि नोंथाङा दिनैहाय EM जानानै दं गबिन्द बसुमतारि नोंथाङा दिनैहाय डिपुटि चिफ जानानै दं ओंखायनो नोंथाङा एसे गोसो होनाया मोजां थ' लोगोफोर बिदिब्ला बिथांमोननि मिडियायाव मा होदों बेखौ एसे खोनासंनानै मा नंगौ मेम'रि दाम होदों मेम'रि दाम होनायजोंल'थ' जाया नालाय मानो होननानै बुंबा माखासे दाबिबो खालामनांगोन साफ्रोमबो रायजो राजायाबो मिथिनांगोन बुजिनांगोन मानो होनना बुंबा रायजो राजाफोरनि माखासे सापर्टजोंबो जाहैगोन खारन जोंखौ जेन'बा मेम'रिल' दाम होनानै गभर्नमेन्टआ एक्सेप्ट खालामना खालामाखै हैनायजों लोगोसे सिरि थाबालाय बोरैथो जानो दा बेखौ इनकुवारिबो खालामफिननांगोन ना समाव खबरबो लाफिननांगोन ना होखाबाय मेम'रि दामखौ ओरैबायदि होखाबाय होननानै सिरि थायोबालाय बिसोराबो चान्ससो मोनगोन जनसिम थालांनानै दङ टटेलि जोंनो आङो बेखौल' बुङो ndfb हिसाबैनो 1084 जन दङ दा बेयावहाय माखासे मेन हार्डक'ड हिसाबै दाख्लै 200 जन सेलेक्ट खालामदों दा बेबो दिनैसिम भेरिफाइबो फैयाखै दिनै मोनफुंगोन ना मोनफुङा बेखौ बुंनो हाया मानो होनना बुंबा दाखालिसो फेरेंगा सारनाव हाबदोंमोन रनजित बसुमतारिनाव बेयाव होनदों जाहैबाय बियो डिरेक्ट हिसाबै दाखालि जा ओंखारबाय किन्तु बिनि उनाव ओंखारा बुंनो हाया बे बाथ्राखौसो बुंदों जाहैदों मानो दायथ' लाखो बिथाङा बिदिबा बे गासिबो बाहाय जोंहा खुनु राजनितिकनि खोथा गैया आरो नै दाखालिसो माखासे जेलाव थानाय फेमिलिफ्रा थांदों होनैदों रायज्लायहैदों बिथांजों होमबा मा होनदोंनो नोंसोर गासिबो बिफिएफजोबसोब्रा होनबाय जाहैदों दुखुनांथाव बिराद लासिंसिं जोंखौ लानानै राजनितिगिरि जानो नागिरदों नामा बेसे समनिफ्राय राजनितिगिरि बिथाङालाय बेसे गोबावसै राजनितिखौ ओंखारनायालाय बेफोरबादिखौ बाद होनानै मावनांगौ खामानिखौ जोङो थाबैनो मावजानो जोङो लुगैयो आरो बेल'नो जोंनि बुंनांगौआ बेखौनो बुङो बिटिसिआ मालाय बिटिसि एकर्ड खालामग्राया गावसोर गोजा एक्स बेल्टि गोजा ज' खालामनानै मालाय मोजां रोखोम खालामदोंबो सेक्सेल हाबदों आरो बेजों लोगोसे गावसोर गोजानो एक्स बेल्टि गोजानो मोनसे पलिटिकेल हान्जाबो जोनोम होनो हादों आरो बिसोरना मोजां रोखोम थांनानै थालांनोबो हादों सान्थि भाबै बिसि फिसाजों आरामसे थालांनो हादों आरो दाबो जोङो जेन'बा जों गरिब हिसाबै जोङो एक्स बेल्टिफोरनाव खावलायोबा दिनै एक्स बेल्टिबा हरबावोसो एसे एनैखौ सयज'खौ दिनै जोंना बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय मानो हराखै खारन जोंना मानो होनना बुंबा एक्स ndb गोजा आलदायै एकर्ड खालामनो मोनाखै जयै लगाय लथाय ओरैनो हाखु दावरा माने सोरनिबा फिदिंनायाव सोरनिबा माखासे सोलोनि गेजेरजों मोजां रोखोम एकर्डा जायाखै एकर्डनि माबाखौ सिस्टेमखौ लिरनानै लाखाजोबदोंमोन नाथाय बे एकर्डनि सिस्टेम बादि जायैयावनो जोंना दिरेन सारा दुखु मोनो आं बेखौनो बेखेवो जोंखौल' बार होबाव न'खरै रायजो राजाफोरखौबो न'खरै गासिबो साख्रि मोनजोबगोन बे बाथ्राखौ बुंबावदोंसोमोन दिनै गहरे बहा होनो एक्स ndbफोरनोनो कयेकजननो होनो हायाखै सासेबो होनो हायाखै न'खरै माहाय होनो बिथांमोना खुगाजों जाग्रा होननानैसो आं सानो जोंनियावथ' केसा बुहुद दङ दानो मथा मथि केस हाजिर मारिनांनायाथ' दाखालि समाव खमसे खम 4000 जनसिम दङमोन दाबो खमसे खमथ' 1000 जनसिमा दङ बे आरो NIA जोंना दङ NIA दङ जोंना जाहैबाय 53 जन दङ दिनै बिसोरखौबो रिलिज खालामाखै खुनु संबिधानाव गैया दिनै एकर्ड जानानै दिनै जेन'बा सोरबा जेलाव थाबाय थानांनाय खुनु सिस्टेम गैया दा दिनै जेलाव एथ' बुरजा मानसि थानानै 53 जन थानानै दिनै सान्थिया फैबाय होननानै बिथांमोना माखौ फोरमायनो नागिरो सान्थिया फैदोंना फैयाखै रायजो राजाफ्राबो नुगासिनो दङ अबेबा थां गारि मथर गाखो बयबो पाब्लिकफ्राबो रायरायो बा बयबो सावरायो ndbफोरखौ दंस' खालामजोब्बाय बिथांमोना होननानै बुङो किन्तु बे बाथ्राया नंमारगौना नंमारा बिथांमोनासो मिन्थिसिगोन दिनै जोंनि साननायावथ' नंगौ पाब्लिकफ्रा जेखौ बुंदों जों बेखौनो नंगौ मानो होनना बुंबा जोंनि जेनाखि समयसा जोंनि जे थासारि जोङो दिनै सासे बिबायारिजों समान जानानै थानांदों होमबा बे समयसाया मा सान्थि फैमारदों नामा होमबा जोङो सान्थिखौ मोनाबा जोंनो सान्थि सक्ति होननानै जोंबो गनायनो हानाय नङा बे सायाव आंहा बेखौल' बुङो ओरैनो फिसा केसखौ बिसोरो खालामनाया एक्सुवेलि जोंनि आसामनिखौ खालामदों दस्रा स्टेटनिखौथ' हाखायाखै आरो जोंनि आसामनिखौ खालामदोंब्लाबो मानो होनना बुंबा माखासे केसा एसे गिदिर दङ खुनु दासिमाव दिनै बिटिआर एकर्ड जानानै बोसोरथाम बोसोरब्रै जाबाय दिनै बेहाय खुनु गिदिर फिसानि खोथा गैला बोसोरसे बोसोरनैया लिर जानो हागौमोन
बा बोसोरसे बोसोरनैया जोंबो दैज' खालामनानै दंमोन दिनै बोसोरथाम बोसोरब्रै बारलांनानै जों बेसेबां दैज'खौ खालामनानै थाबाय थाबावनो हानो बाहाय खुनु संबिधानावनो गैखाया एक हर जानायनि उनाव मानसिफ्रा खस्थ' लाबाय थानांनाय मानो होनना बुंबा गावसोरासो बिनि खुसि जोंहा दिनै गाबगु खुगैयै जोङो बेसेबां दिन थांबावनो बेसेबां नेबाय थाबावनो जोङो जोबजानायखौ लुगैयो आरो जोंनि सायाव बुंबावोसो बिसोरो नागालेण्ड स्टेटआव जनाखि दस्रा स्टेटआव गोनांफोर बिसोरखौ ट्रेन्सफारनि खोथा बुंदों खिन्थु ट्रेन्सफारनि खोथाखौ जोङो बिसिनि एडभान्सनो जोङो उकिलजों रायज्लायनाय उकिलाबो होनो हाया आरो आसामनि उकिलफ्राबो होनो हाया मानो होनना बुंबा जोंनि आसामावबो खुनखा माने दिल्ली बम्बेफोरनिफ्रायबो बा महाराष्ट्रफोरनिफ्रायबो अनेक गुबुन गुबुन स्टेटनिफ्रायबो बेयाव हमजानाय दङ बिथांमोनाबो बेयाव फैनानै दिनै हाजिर जाफैनाङो बिसोरबो ट्रेन्सफारखौ हायाखै बे बाथ्राखौ फोरमायो दा बेखायनो बिथांमोना गमामायैनो नंमारगौखौ होनदों ना नङैखौ होनदों केस ट्रेन्सफारनि सायाव आं बेफोर लिडार दङ मानो होनना बुंबा जोंना डिआर नाब्ला सारबो दङ आरो डिआर नाब्ला सारनि फेक्सननिनो माखासे सेक्रेटारिफोरबो दङ बुहुत गिदिर गिदिर दङ आं बेखौनो खावलायहरो जाहाथे माने बयखौबो समान भाबै समान मेगनजों समान नोजोर होनानै नायो आं बेखौनो खावलायहरो आरो बिथांमोननिसिम